खुलुमबाय स्टुडियाव दं आं किलिकां ब्रह्म। डिमाकुसि बियाबनि दारुगा सुबा बाथौ थानसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ दावबायहैदों। दिनै डिमाकुसि बाथौ गौथुमनि हांख्रायनायाव डिमाकुसि बियाब दारुगा सुबा बाथौ गौथुमनि थानसालि लुफुंथिलियाव थासारिखौ सुलाद लानो दावबायहैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ। लोगोसे दारुगा सुबा बाथौ थानसालियाव दावबायहैना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ बुङो दि डिमाकुसि बियाबनि दारुगा सुबा बाथौ थानसालि लुफुंनायाव बिटिआर सरकारा मदद खालामगोन, जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाबा हुखा आरो आरज गाबनायफ्राव मोजां सुबिदा जायो। लोगोसे डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमा बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाया जोबोद बाख्नायजाथाव जादों। डिमाकुसि बियाबनि दारुगा सुबा बाथौ थानसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ लोगोसे दारुगा सुबा बाथौ थानसालियाव दावबायहैना बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ बुङो दि डिमाकुसि बियाबनि दारुगा सुबा बाथौ थानसालि लुफुंनायाव बिटिआर सरकारा मदद खालामगोन, जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाबा हुखा आरो आरज गाबनायफ्राव मोजां सुबिदा जायो। लोगोसे डिमाकुसि बियाब बाथौ गौथुमा बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनाया जोबोद बाख्नायजाथाव जादों। डिमाकुसि बियाबनि दारुगा सुबा बाथौ थानसालियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा रमद बर'आ दावबायहैना खौरांगिरिनि सिगाङाव आरोबाव मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। जों डिमाकुसि बियाब बाथौनिफ्राय दिनै आंखौ बेवहाय बिथांमोना आंनियाव थांदोंमोन आरो आं अब्ला बुंदोंमोन जे आंबो नायनो फैगोन। दिनै फैनानै आं नुबाय जोबोद मोजां मोनसे केम्पास दङ आरो रायजो राजाफ्रा नाजानानै गोबां खामानि मावगासिनो दङ। दा बेयाव आनसलिक जि मोनसे जोंहा बियाबनि जि मोनसे थानसालि बेखौ मोजाङै लुनांगोन। ओंखायनो बिथांमोना जिखिनिखौ नाजादों बे ससेनिफ्राय आगोलथिं जिखिनि खामानि दङ बेवहाय जोङो सम्पुर्ण बिथांमोनखौ सापर्ट होगोन, जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेवहाय आरज गाबनो हायो आरो हाबा हुखा बिभिन्न दायो धोरोमनि गेजेरजों जानायखौ बयबो लुबैयो। दा बे गासैखौबो जाहाथे खालामनो हायो बिनि थाखाय जों सरकारनिफ्राय जेसेबां हायो मदद बिथांमोननो होनाय जागोन। बेनिफ्राय जिहेतु सरकारि हाया गोबां दङ, दा बेनि सोलाय जुदि माने इनस्टिट्युट अफ हटेल एन्ड टुरिजम मेनेजमेन्ट बे फसंथाननि थाखाय डिमाकुसियाव दङ मोनसे जोंहा, आङो रेभिनिउ डिपार्टमेन्टआसो बे हाखौ नायबाय थादों। आं खनसे कुवेरि खालामगोन, जुदि हायोबा गुबुन जायगायाव खालामहैबा बेयावबो खालामनो हायो, बेखौ रायज्लायगोन आं।